मा नोंसोरो एसां माने सेक्सनि फाग्ला जाजोब्बाय नामा? गाव गावनि बुस्थुखौ हमथाना ला, मिन्थिबायना? हमथाना ला। मा नोंसोरनि प्राइभेट पार्टआ एसेबो लाजिनाय गैला नामा? इमान जे गावनाव माबा मोनसे बुस्थु दं, बे माबा मोनसे बुस्थुखौ सोरनोबा शेयार खालामनानै, सोरनोबा फट' हरनानै, सोरखौबा सेक्सनि फाग्लि खालामनानैहाय माबा मोनसे माने आंनि मानि दा साननैसोआव हगारबाय थानाय रिल्स माखासे फेसबुक बा इन्सटाग्रामफोरावहाय नोंथांमोनहा ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्टस खालामबाय थादों। माने एथ' बिदि गाज्रि गाज्रि कमेन्टस खालामो जोंनि बर'फोरा। जिमान मिन्थिखाबाबो बे मा लाइफ स्टाइलाव थायो, बिनि लाइफआ मा, जोंनि लाइफआ मा, बहुद बयबो मिन्थिखायो। थ' बिनि गेजेरावब्लाबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो जोंनि बर'फोरा। थ' माने एसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो। माखासे बर' सेंग्राफोर दङ जे आंखौ गोबां उन्दुनो बा माबा मोनसे लिंनो। थ' आं बेबायदि नङा दे, सोरजोंबा उन्दुजानाय, सोरजोंबा इउस खालामजानाय, आं बेबायदि नङा, मिन्थिबायना? थ' नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, इमान गावनि गुन्दागिरि आखुखौ देखायनो नाङा कमेन्टसआव, बुजिबायना? मेसेन्जार आं बुंखायो। सोर नेक्स्ट टाइम जुदि सोरबाफोर बेबायदि मेसेज खालामबा, आं मेसेजखौहाय स्क्रिनशट खालामनानै आङो होना होगोन दे। आरो 5000, 6000, 7000, 10,000 सामथिंहालागै आंनाव माने फैसा जासि हरग्रा मानसिफोर दं। नै बेबो बेबायदि नङा, मिन्थिबायना? मा नोंथांमोना सानदों नामा जे आंनि सोलेरजों गेलेनानैहाय, आंनि फुल बडिखौहाय, आंनि फुल बडिजों इन्जय खालामनानै जे आंखौ माबा मोनसे भाइरेल खालामनो? नोंथांमोनहा इमान गाज्रि गाज्रि माथा माने बाहायनानैहाय माने बेबायदि कमेन्ट खालामो जेनेबा, आं बेखौसो बुजिना मोना। मा नोंसोरो एसां माने सेक्सनि फाग्ला जाजोब्बाय नामा? गाव गावनि बुस्थुखौ हमथाना ला, मिन्थिबायना? हमथाना ला। मा नोंसोरनि प्राइभेट पार्टआ एसेबो लाजिनाय गैला नामा? इमान जे गावनाव माबा मोनसे बुस्थु दं, बे माबा मोनसे बुस्थुखौ सोरनोबा शेयार खालामनानै, सोरनोबा फट' हरनानै, सोरखौबा सेक्सनि फाग्लि खालामनानैहाय, माबा मोनसे गाज्रि भिडिअ खालामनानै, सोरखौबा भाइरेल खालामनानै बे मानसिनि लाइफखौ बरबाद खालामना होनो नोंसिनाव एसेबो लाजिनाय गैला हो? नोंसिनि प्राइभेट पार्टफोरा एसेबो लाजिथावना नङा नामा? नोंहा सेल्फ रेसपेक्ट दंना गैया हा? नोंस्रा सेल्फ रेसपेक्ट गैयाबा जोंहा दं, मिथिबाय? जोंहा दं, जोंहा फिउचारबो दं। आरो गोबां मानसि गाव गावनि लाइफखौ नोङो माबा खालामना, गाव गावनि लाइफखौ नों स्ट्रं खालामना, गावनि लाइफखौ नों सानना, मालायखौ इमान मटिभेसन होनो बा मालायखौ एसेबां एडभाइस होनो नों मा बेसेबां कुवालिफिकेसन गोनां? नों जुदि एसेबां मेलेम गोनांमोनब्ला हा, नोंनाव जुदि एसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय साननाय दंमोनब्ला, बैफोरबायदि जायफोरनाखि ससियेल मिडियायावहाय भाइरेल जागासिनो दं, थ' बिथांमोननि थाखाय माबा मोनसे माव, बा बिथांमोनखौ माबा मोनसे खालाम हायोब्ला। आरो मालायखौ इमान मटिभेसन होनो नाङा नोङो, इमान एडभाइस होनो नाङा नोङो हो? नों मा रोंगौ? आं नोंनि बाब्बा रोंगौ? नों मा मिन्थिदों? बेनि थाखायनो जोङो गाव गावनि सेल्फ रेसपेक्टखौ साननानैहाय जोङो गाज्रि मानसि बा माखासे जोंनि बर'आनो जा, किसुमान जोंनि बर'फोराथ' आजिखालि बिराद गाज्रि गाज्रि दंसै, नङा होमबा? आङो गोबां मानसिफ्रा आंखौ बर' बर' होननायखाय आंखौ गाज्रि मोनगोन जानो हागौ, खिन्थु बेबायदि नङा। थ' गाज्रि मोननो गोनांखौ सोर खालामो बा बर'नि नाम लानाय लाजानायखौ सोर खालामो, नोंथांमोनहा एसे सान। आंनाव मानि ओरैबायदि बर' सेंग्राफोर दङ, ओरैबायदि गाज्रि कमेन्टस खालामो, मा सानो आं बुजि मोना। आंखौ मानि फैसानि लब देखायनानै, आंनि सोलेरजों गेलेनानै, आंखौ माबा मोनसे भाइरेल खालामनानैहाय आंखौ बोरै डाउनाव दोननो हायो। थ' नोंथांमोनहा बेखौ सानदों जानो हागौ, बाट नेभार, नोंसोर माब्लाबाबो हानाय नङा। आं बेबायदि मानसिबो नङा, आं बेबायदि सेक्सजों इमान गेलेग्रा मानसिबो नङा। आरो जोंफोर गावनि सेल्फ रेसपेक्टखौ जों सानो आरो जों गावखौनो कन्ट्रलाव दोनो, मिथिबायना? नोंसोर बायदिनो आननेसेसारि जानला मोनला जायजोंनो बेजोंनो सेक्स गेलेलाबायनानै भाइरेल भिडिअ खालामनानै हगारना होनानै सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनानै होग्रा आं बेफोरबायदिबो साना, मिथिबाय? थ' सेक्सआ सोरनाव गैया? बयनावबो दं, आंनावबो दं, नोंनावबो दं। थ' मालायनि लाइफ चेन्जिं जानायखौ बरबाद खालामना होनो मा दरखार हा? हायोबा नोंनि लाइफखौ नों स्ट्रं खालाम। इमान सोरनिबा लाइफ, सोरनिबा फेसबुक, सोरबा कमेन्ट, सोरनिबा इन्सटाग्रामाव फैनानैहाय सोरखौबा एडभाइस होनो थाखाय सोरबा हारि, बर' हारि बा हारसा बेफोरबायदि गोबां खोथा बुंफैनांगौनि खुनु दरखारानो गैया, मिथिबायना? थ' आं बेखौनो बुंनो सानोखि गोबां मानसिफ्रा बुजिया सोमजिया मानि सायाव भिडिअ खालामदों आन्दायलाबायनो हागौ। थ' बेनिखायनो आं बुंना होनो सानदोंखि आंनि फेसबुक भिडिअ, इन्सटाग्राम भिडिअफोराव माखासे बर' मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों, बे सोरबा आंखौ उन्दुनो लिंनाय, नोंनो बेसे नांगौ, 10,000, 12,000, 11, 9, 10, बेबायदि बहुद। बायदिसिना आननेसेसारि कमेन्ट खालामदों। थ' बिनि थाखायनो आं बुंनो सानो, नोंथांमोना आंबो साननो हागौ कि सेक्सनि थाखाय फाग्लि, बेनो बहुद फैसा नांगोन, फैसा होनानै आं बेखौ माबा मोनसे बेजों सेक्सनि भिडिअ खालामनानैहाय आङो बेखौ भाइरेल खालामनानै आं बेखौ डाउनाव दोनगोन। थ' न', बेबायदि माब्लाबाबो दासान आरोना, जोंफोर बेबायदि मानसि नङा, मिथिबायना? थ' आंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैयामोन। खिन्थु एखमबा समाव ओरैबायदि सहायथावनो हायै कमेन्टस खालामो, ओरैबायदि गाज्रि गाज्रि। थ' जोंनि बर'फोरा बांद्राय बिदि कमेन्ट खालामनो नाङा, आं बुंनो सानो। जोंबो बर'आनो, मिथिबाय?